We have appointed all the monitoring, those who are looking after the culture. It was done before. But the present government is not taking any initiative, and in all the panchayat or village committee, classes are taking place, no development work is taking place. And the Tipra Motha warriors are also going for work, and BCP are also working in that way. Situation is becoming very important for the development. So immediately election is not held. কিন্তু বার जोंनुगो चिनि त्रिपुरा राज्य एडीसी आसक आमचे कतर अ जागाओ दिनै बीजेपी आईपीपी सरकार विलेज कमिटी निर्वाचन खालायना थांगिया ताङै हिनमाले बरफ नाया जे गामि आमचाइराव डेभलपमेन्ट थं चिनि गामि आमचाइराव डेभलप खायनायनि बरं कुनु मनोभाब गरै जे जागाओ बरक दिनै उपजाति दल जनजाति दल टेकनिक कक साइतंगो फियाबा बरक दिनै विलेज कमिटी निर्वाचन खाया एवं जोंनो अचल खायतनि काजे जोंनायो डाक्ति डाक्ति केनो विलेज कमिटी निर्वाचन थं याखै जों बुसकानि साला ताइबो कतर आन्दोलन थांना बागै जों यापिरि मासेराय सर अबनि सिगांगे नर कुनु गभर्नर बा कुनु सरकारी कर्मचारिनि थानि कुनु अमरक सबमिट खो खालायका थांनाय जों इलेक्शन कमिशननि थानि जों चिनि एडीसी हापांनि बिसिंथि जों लेटार हका वाइनि लेटार हका इलेक्शन डाक्ति डाक्ति कन्डाक्ट खायना बागै कारण इलेक्शन खायांगे बुसकांनि फाइनान्शियल इयारो जों बुसकांनि जे चिनि विलेज कमिटियाव जे मानथाय दं माने आबो रां रि रहा जागला सेंट्रल गभर्नमेंटनि जे फान्ड दं माने आबोनि बागै दिनै सिमिया थांनाय जे जों एडीसीआव आसुंमानि यागुलो पावर अफ फेमिलि यागुलो जों वाइनि जों इलेक्शन कन्डाक्ट खायना बागै जों कागज रेखा ताङै हिनमाले अलरेडी एडीसी एक बছर उइदाउट इलेक्शन उइदाउट एनी तामसाने एफिलिएटेड बडी जे विलेज कमिटी न बरक शासन खायका किन्तु आ एक बছর मेयाद पाइमेनि यागुलोबो ताबो 6 मास बारंना थां दंगो आबोनि परेबो बरक जदि इलेक्शन जदि खायांगाय अब टोटली असंविधानिक गणतंत्रनि कुनो ओमाहाय सिस्टेम करे गणतंत्रबो जदि मेयाद पाइखांगाय 6 मास एक्सटेंड खायमानो जों सायमानो फियाबा एक बছর लाई थांमोनि यागुलोबो अब विलेज कमिटी खाया माने बरक चिनि एडीसी न दै कुनो वान समन करे थांबाय सर तिनि दर डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट नियर जे न सबमिट खायमाने आबोनि दै बता मोनि सागा बसाकापुनि डिउटी जे तंबानि बखायनाय डाक्ति डाक्तिनो अ लेटार न फरवार्ड खायनाय एवं कायसा इफेक्टिव कायसा रिपोर्ट हामबाय